पहिला जत हास्तेनि तिप्रा सारकनो हास्तेनि लुकुरकनो आनी हामजाकमा तेइसु भाइया फारै दिनै किसिसा प्रेस मिट खालामनानै कगनारगनानै उनखा जत हास्तेनि लुकुरकनो ते हास्तेनि तिप्रा सारकनो सिनि किल्ला ब्लक YTF कमिटि नि साकथार मुंबाय आं YTF नि इनचार्ज हिसाबै आं जतनोनो बिसिकतालनि पाइपलाइया हामजाकमा तेइसु भाइया फारै किसिसा प्रेस मिट कक साबानो जों थांनाय बिसि गोबांमानो बुगिलायै फायखासिनि तिप्रा सारक मासाया मा नंयाख्लायै थुजागनाय कोरै जाजागनाय कोरै फेरां कोरै कारेन्ट कोरै दै काहामा नंयाख्लायै गोबांमा फायनाय राव बरकनो बेलायखे खाकसैयो बेलायखे खारियावबो हानि बाङै अबस्कांनि बिसि 2022 खानाखेनो सिनि हेपि निउ इयार बिसि कतालो जतन सिनि तिप्रा सारक जतन सिनि कुंथाय बारारक सिनि जनजाति 19 टा जनजाति रक जतन गाहाम करंखेनो पार खलायबाय जालांथों तै जतन फेमिलि व काहा करं खलायबै मासाया मानुया तंमानि रंनो जों बालायखाबो सिनि YTF निखे तैबो खाकवार खलायै खाकफोर खलायै सुबावानि जों सातियावबै तंगो तैबो जों बरकनो सातियावनाय सिनि किल्ला ब्लक YTF निंगै जाराताबो मासिं जरावो कसंमा जरावो रि कुटुम कोरै कासलै काहाम कोरै साजागनाय कोरै नव माइरं बक साजागनाय कोरै नक टांजागिया नक टांमाया बहायरंनो बसिनि किल्ला ब्लक YTF बाय साकथारै जों ताबक सातियावै तंगो तांगलनानि हानि माबै जतनो पहिला सिनि हास्टेनि लुकुरकनो सिनि YTF किल्ला ब्लक YTF बाय जों बिसि कतालनि हामजाकमा तेइसु भाइया फारैनो दिनैनि किसिसा प्रेस मिट कक सामानिनो अरननो थाखा